हेलौ लोगोफोर सिजौ ब्लग चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनाय जाबाय। आं दिनै मोनसे भिडिअ नोंथांमोननो होनो नागिरदों। बे भिडिअआनो जाबाय मादारबारि राधा कृष्ण दौल उत्सबनि मोनसे भिडिअनि नुथाय। दा आङो दौल फोरबोनि फिल्डआवनो दङ। नैबेयाव जिरायसालि बा मोनसे पार्क बायदि बानायनाय, नैबेयाव गेजेराव दै ओंखारनाय मोनसे बानायदों, बेरा होना दोनदों। बेवहाय एन्जर मानैसो बिलाथि हगारना दोनदों, नायनो समायना जादों। दसे उनाव आरो राधा कृष्णखौ दैखांसिगोन, बरायनानै दोनहैगोन। नोंथांमोना नुनो मोनगोन, दसे नायलांबाय थाथ'दो। नैबेखौ बमा गावनाय जायो, खैना दोननाय बमा होनना बुङो बेखौ बेरफुहोयो। माने बिदिनो गाजा गोमजा बमा गावनानै बरायनाय, आरो दोनखालिबो बा लांखालिबो बिदिनो बमा गावनानै बरायना लाङो। नैबेनो बिलाथि एन्जरा, नैबे दसे उनाव मोनाबिलि जासिगोन, हारिमु मोनाबिलि दिनै देखायगोन। मोसानाय रोजाबनाय बायदिसिना नुनो मोनगोन नोंथांमोना। राधा कृष्णखौ बरायनानै लाबोदों, बरायनानै दोनहैसिगोन। बे जोबनायनि उनावनो हारिमु मोनाबिलिखौ जागायगोन। नायलांबाय थादो। नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार आरो चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना लानो थिनबाय। बिदिबा नायलांबाय थादो। मोसानायखौ जोंनि जौसाङाव लाबोनो सानदों। Lady Barsakel Nana, Ubo Tamu Zanole, Kisira Dola, Happy Series of Bidi Dani, Bidi Bala Bala Dani, Movie scenes are like you and feel so dark. Hey, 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 movie scenes will look good and feel so dark. Lady Barsakel Nana,